Akai nwngni Akai homna ขึ้นมาไปถ่ายดึงฮะมาไปถ่ายดึงAkai nwngni Akai homniมามันดึงคือดีมันทัดดึงฮะคือดีมันดึงจ้าคือนี่ไปนี่เชื่อรังกันไหนไปนี่ชูร้อนบีโลนามาตั้งตึ้งเนี่ยฮะคือแม่จ้าล้างน้ำลูก 어이 라니 네 engkamata figure 라니 एसेबां इदि जाथारबाय आरो नों बे सासे सेंग्रानि थाखायनो रानि ओइ रानि नोंखौ जों एफा खस्थ' खालामनानै फेदेरबोबाय नाथाय नों जोंनि खोथा एसेबो सानासै आरो रानि दे हामबाय बारा सानबाय थानांला दायो रायज्लायहैगोन आं बिसोरनि थांनानै